थोहाय आं ओंखाम उखैनाया दासिमबो सफैया फिफाबो फिसाबो दासिमबो सफैया माब्लानि समाव ओंखाम मोनजाबावनांगौ जाखो ओंखाम उखैनायाबो हाथारला देहाफ्रा रानज्रिंलायलांबाय आंहा र' फैग्रोथों बे सुनसिनियाबो पपकर्नसो जाथ'नानै थाथ'लाबायनोसै आङो सफैबाय ओमफ्राय फिसाजोआ हाथारला आङो दासिमबो सफैया माला ओंखाम ओंख्रि मोनजाबावनांगौ जाखो हा फैगोनब्रा बुरि फैगोन नों मानो एफा रागा जोङो जारुवानोथ' सङै खावै जाहोबाय थाखायो गाव मिन्थिखागौ आं लामायावबो एसे नुहुरखादोंमोन बियो सोरबा लोगोजों रायलाय फैगासिनो दङ नों जेबो सिन्था खालामनाङा मालाय गाव फैनानै संफैखागोन बियो दे रागा दाजों दे बिमा आं जोबोद मेंबाय थां आंनो साहा कापसे फुदुंहैदो थां नोङो बिमा नों जारुखौ एसेबो अनथारा नामा बियो नोंनि फिसा बाथुल मालाय मा जानो नों बेखौ अननांगोन नों सासे आइजो बिनि बिमा जानांगोन बेखौ अननांगोन बिबोथ' नोंखौ जोबोद अनो बिमा होनो आइ होनो अब्ला नों मानोथो एसेबो गियान गैया नों आर मा अननाय रायलायदों आं बिनि बिमासो नङा आं बिनि बिमा बाथुलसो आं माब्लाबाबो बेखौ आउनि फिसा होननानै साननो हाया मिथिना लाखा आं आंनि गोरबोनि फिसा खांगोन बेखौ आं माब्लाबाबो अननो हानाय नङा मोजां मोनथारा आं एसेबो आरो नोङो खोनासंनानै ला बिखौ अननो दाथिनखा आंखौ दिनैनिफ्राय बियो खामानि मावनांगौ खामानि मावग्रासो बियो आंनि साहा कापसेसो होनदों फैग्रोथों नोंनि नोंसाजोआ बे फुदुंना होगोन बियो आंहा बिराद मेंदों आथिं आखाइ साख्रुबजोबथारदों आं मिथिया बिदिखौ नोंनि नोंसाजो फैग्रोथों थोत्तारी जारलासो मोनबायलां हाबा लाफिननानै आङो बहुद जारला खालामनाय बायदि मोनबाय मेंनायबो बुजिया जारला आर मा बखिनाय मा सुनस्रायहैया नोंलाय हो सैमा आथिं बहा सुनस्रायहैया माबा सहायखा ओंखाम उखैनाय हाथारला आंहा देहाफ्रा रानज्रिंजोब्बाय आरो गोथाव ओंखाम ओंख्रि संनायनि सिगां नोंनि नोम्फा मोजांनो माबा कापसे साहा फुदुंनानै होफै लोगोसे आंनोबो लाबोफा गोथाव संनायखा माबा संहैदो ओमफ्राय थांदो थां औ जागोन दे आइया आंखौ माब्ला गनायगोनथाय फाउदुर आइ साहाया जोबोद गोथावथारमोन गोदै गोथावनो ओमफ्राय बे नोमारांखिनिनो हैबायमोन साहाखौ हैदो थां आइ हैयाखैब्ला औ हैबायमोन आफा आङो फाउदुर आइ नोंथ' स्कुलाव थांदोंमोन मा खबर लाबोखो आइ एसे खोन्थादो आंनोबो मेट्रिक परिखानिथ' खुनु खोथायानो गैला डाइरेक्ट कलेजसो हाबनो मोनसिगोन जाहैबाय दा सोर बहा हाबनो नागिरखो आइ एसे खिन्थानाय आंनोबो आफा जोङो लोगोफोरजों ज' लोगो मोनलायदोंबाबो बबे कलेजाव हाबगोन हाबा बेखौ जोङो जेबो ट्राइ खालामनोनो हायाखिसै मानो होनोबा रिजाल्टआनो दाबो सफैयाखै आरो बबे कलेजाव माबायदि जागोन जों बेखौ रायलायगासिनोसो दङ आफा जेब्ला आङो लोगोफोरजों मोजाङै सावरायगोन अब्ला आं खिन्थागोन आफा रायजो राजाफोर नोंथांमोना जुदि जोंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामहरदो शेयार खालामहरदो आरो साबस्क्राइब खालामहरदो लोगोसे बेल आइकनखौबो दाबायहरदो जाहाथे जोंनि गोसोआ मोजां भिडिअ लाबोनो गोसो जायो गोजोन्थों थेंक इउ